जों मिथिगौ दिनै उदालगुरिनि सिङाव थानाय हरिसिंगा बियाबनि जराफुख्रि प्राइमारिनि बे 25 बोसोर रुफाथि सान फालिनाय दुलाराय बाथौ गौथुमनि बे रुफाथि सान फालिनायनि गेजेरजों बे एरियायाव जानाखि समायना रमायना सावगारि नोंथांमोना नुनो मोन्दों दायो बे रुफाथि सान फालिनायनि गेजेरजों बेयाव समायना रमायना साजायनानै होनाय जादों बे बिबार बागान आरो लोगोसे बेयो मैखुन बिथांमोना बेयाव साजायनानै होनाय जादों लोगोसे बियो मेन गेट आरो बे मेन गेटजों लोगोसेनो दङ जोंहा समायना रमायना थानसालि बे समायना रमायना थानसालिफोरखौ लासैहै केमेरामेन बिथांखौ दिन्थिलांनो थाखाय गुरै खावलायनाय थादों। बेयाव गोबां रायजो राजाफोरा ज'यै बाथौनि मोजां रादाब खोनासंनो आरो बिनि मोजां हास्थायनानै बयबो नायनो आरो इसोरनि गोदै खौरां बाथ्राफोरखौ खोनासंनो मिथिनो बाथौनि सान्थौखौ मोनथिनो थाखाय बयबो रायजो राजाया गथ' गथाय बेयाव ज' जाजाय फैनानै खोनासंफैदों आरो लोगोसे गावजों गाव सिनाय मोनलायनाय परियाल सोमोन्दो गोनां बिथांमोनखौ लोगो हमफैदों। बेयो जाहैबाय 25 बोसोरनि जानिखि समायना रमायना दरखं गाहाय दरखं बियो बे गाहाय दरखं नोंथांमोना दायो नुनो मोन्दों। गोबां साननिफ्रायनो बेवहा रायजो राजाया बे एरियानि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' खालामनानै बे समायना रमायना सावगारिखौ जोंनि गेजेराव दिन्थिनानै होनाय जादों आरो लोगोसे नैबे जाहैबाय मैयानि हाबाफारियाव बेखौ बेखेवनाय जादों। बियो 25 बोसोरनि जानिखि रुफाथि सान फालिनाय बे सान फालिनायनि गिदिरसिन मोनसे आलारि बाथि बे आलारि बाथियाव मैया मोनानि 6 रिंगानिफ्राय बेयाव मोनसे आलारि बाथि सावनाय जायो 25 बोसोरनि जानिखि सिन बेखौ लाखिनाय जादों। लोगोसे बे 25 बोसोर खुंनायजों लोगोसे बिथांमोना जानिखि प्राइमारियाव थानसालि जायाखैमोन बे थानसालिखौबो बिथांमोना दिनै आबुं महर होनो हादों। बेयाव गोबां समायना रमायना थानसालि नोंथांमोना नुनो मोन्दों। बेयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाबनि जराफुख्रि प्राइमारि बेयाव नोंथांमोना समायना रमायना थानसालिखौ बेबायदिहै नुनो मोन्दों। बेयो जाबाय बिथांमोननि इसोरखौ मोननो हास्थायनानै जानाखि गोथार मंगलबार सानाव आर'ज खालामनाय जायो बाथौआरिफोरा बे गोथार थानसालि खेराइसालि बेयाव गोबां रांखावरि बाहायनानै बिथांमोना समायना रमायना मोनसे थानसालि बानायदों। जों मिथिगौ बर' माहारिनि जानाखि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा गोदोआव गुलाय गुजायमोन बे गुलाय गुजायफोरखौ स्र' खालामनानै दायो जोंनि गोबां बर' माहारियानो खोमसियाव जानाखि दंमोन बे खोमसियाव थानायनिफ्राय दिनै स्राङाव बिथांमोना फैबाय इसोरखौ मोननो हानाय गावनि आत्माखौ बावसोमनानै इसोरखौ मोननो हानाय बे मोनसे सिस्टेमाव फैबाय आरो बेजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि जानाखि खामानि मावनाय आरो सुबुं माहारिनि अनसायनाय इसोरखौ मोननो हास्थायनाय बियो दिनै गोबां जायगायाव गोसारलांबाय। बेबायदिनो फोसाबनाय बाथौ धोरोमा गोसारलांबाय थादों। लोगोसे फोसाबनाय बाथौ धोरोमा जेब्लानाखि गायसननाय जायाखैमोन बै समायाव गोबां बेबायदिनो बर' माहारिया लेथेर फेथेर जादोंमोन। जेरै खृष्टान धोरोम लानो थाखाय गोबां बर' माहारिया खृष्टान धोरोम लादोंमोन, सोरबा हंकरिया जादोंमोन, सोरबाया उन्नुकल जादों। बेफोरबायदि गोबां धोरोमाव थांनायखौ नुनो मोनो आरो लोगोसे जोंनि गेजेराव ब्रह्म धोरोम फोसावनाय ब्रह्म धोरोमखौ लानाय बेफोरबायदि गोबां नुनो मोन्दों आरो लोगोसे मैयानिफ्राय जानाखि हाबाफारि जाबाय थानाय बे हाबाफारिया दिनै गाबोन जोंहा मोनायाव जोबनानै थांगोन। गाबोनहाय जोंहा बेयाव गाहाय आलासि महरै दङ रायजो सभानि MP मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांमोना फैगोन। लोगोसे गोबां बेखेवनायनि बिजाब बेखेवनायनि हाबाफारि दङ। बे बिजाब बेखेवनायनि हाबाफारिफोरावबो जोंनि उदालगुरिनि सिङाव थानाय
EM बनजार दैमारि लोमसाव दैमारि बिथांमोना गाबोन सफैगोन आरो लोगोसे सोमोनांथाव खोथाया जाहैबाय जोंनि बे एरियायाव जानिखि गायसनजेननायाव गोबां खस्थ' खालामदोंमोन बे खस्थ' खालामनाय सुबुंफोरखौ दिनै मान बावनाय जाहैगोन बेबायदिनो मैयानिफ्राय जानिखि जागायबाय थानाय हाबाफारि दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों समायना रमायना बेयाव बयबो रायजो राजाया इसोरखौ हास्थायनायजों लोगोसे मोजां हास्थायनानै बिथांमोना दिनै इसोरनि गोदै खौरांफोरखौ लानो फैदों आरो दिनै सेमिनार जाबाय थानाय जानिखि हाबाफारि मान बावनाय हाबाफारि बेखौबो नोंथां